हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि माइदांथि बर' इउटुब चेनेल नै बाजैया मालाय गाइखेर लाबोदो गाइखेर आं हारसिं आरो दा ओमफ्राय माइया दोङो माइयाखौ न'निफ्राय लांफागोन बेनिफ्राय आं हारसिं दा थांबाय थादों लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ नै बेटारि गारिफ्रा दोंखाजोबो आरो जोंनिया दा गाखोबानो थांखागोन नै माइया आंदो सानैजोंनो थांगासिनो जोङो ओमफ्राय बासाबो जोंनियाबोलाय सानैजोंनो अलदं अलदं उल्था उल्थि जनानै थांगोन एम बाजाराव इनै दायो हाबनांगोन दा 10:00 फैगोन जों मोनहैसिगोन थांगासिनो गोबां खानायखौ बे ओंखारनाय ल'सो बोगोन माया मोनफैबाय नै जोंहा नै जोंहा पार्लारनि बायद'आ सफैबाय लोगोफोर आं मानो थाखाय फैदों आङो नै खानायखौ आङो लाव थख्रा सिननो फैदों लाव थख्रा लान्था सिनजोबखानोसै आरो आं दा नोंसोर नायलांबाय थादों आंनि लान्था सिननायखौ नै आङो दिनै गेंग्राय गेंग्रि आंनि जुगनि खानायखौ आङो बोनो फैजाबाय आङो अनजालिदो थांबावो ससे नांगौ दुर्गा मा जानाय दा नै आं दा बोजानैसो आङो न'निफ्राय आङो सुनानै थांखादोंमोन मोजां रानाखै दा इनो फोरानगासिनो खारानो फ्लांदोलै नै दा क्रिमखौ फोनगासिनो खानायाव आं बुङा नोंहा बुंना लानो हागोन नै फोनखांबाय क्रिमखौ थाव है मानो खिथिया खिथिक नांदों थाव सिथि फोनबाय नै गाइस क्रिम फोनखांबाय नै मेगनाव जाराखिसै इदि बायदि जायो नै लोगोफोर आं नङा देसन क्रिमखौ फोनखांबाय आंनि खानायाव मेगनाव जार हाबबाय थादो आंनि नै शक्तिमान जुनियर जि नै क्रिम फोनखांबाय मालाय माइया मोदोमनाय मोनसेनि क्रिमखौ होनांसैसो आंहा आं नेबाय थादो ओमफ्राय इखो नै आंनिया क्रिमा फोनखांबाय आरो ओमफ्राय दा दसे थानांगोन मा होनो पार्लाराव थांनाय जायाखै आं मानोना पार्लाराव मानसि फैयोना ओमफ्राय अनजालियाबो थेवबो बोखायो दिसन न'आव मात्र दखानल'सो गैया मानसिनि बोबाय थांगासिनो इयो ओमफ्राय दिनै रावबो मानसि गैयाखाय आङो सोंहरनानै दिनै आं फैबाय मा एबार थ्रेडिं गोसोआव फुनाङो खेबसे बे दैयाखै ओमफ्राय नै क्रिम फोनखांनायखौ सुखांबाय आरो दा नै फोरानबाय थादोंमोन लायनानै थांना होबाय बापिलाय दा थ्रेडिं खालामना लानोसै लाइन थांबाय नै लाइन गैयियावनो थ्रेडिं खालामना लाबाय ओमफ्राय दा लाइनाबो माबाखाबाय आरो लाइनाबो फैखाबाय ओमफ्राय दा माबालायनोसै खानाया रानबाय दा एबार बोनायनि जोंनि आइनि पार्लारनि बायद'आ पार्लारनि बायद' न'आवनो पार्लार माबायो मालाय दिनै आं एक्टरनि न'आवसो मालाय डाइरेक्ट खुलिखासिगोन दा खानायखौ बोगासिनो ओमफ्राय भिडिअ हमग्रायाबो थांबाय मालाय मायाया इयाबो हाथायाव थांनो दोङो आंनिया आरो मोनागोन नालाय ओंखाय आंखौ थांग्रोनो होदो माथुखौ लोगो हमनानै थांग्रोबाय हाथायाव मालाय फुजानि ड्रेस बायनो दोङोनो दा ओमफ्राय आं हारसिं लोगोफोर दा भिडिअ हमग्राबो गैया बोखांसिगोन माने दंबावो ना ओइ दरजाया मोदानदो देन्जार फैसा खामायखाबाय मालाय अनजालिया एबार खैजोनसो बोखोलै नोङो आयौ खानायखौ नांना लानानै गलांबायसो इयाबो खैजोनसो बोखो आन्दासाव खैजोनसो हिसाब गैलायै खानाय बोबाय न'खय लाख
करर लाख लाख करर सोरबाबो जानोबा नै आब'बो जागासिनो फुजानि दुर्गा फुजानि फुजा नायनो थाङाबाबो आंहा न'आवनो दुर्गा जानानै थांसिगोन आं इउटुबावबाबो कपिराइट जागोन गाना भइस सोना नांगोन र' मायाबा जायो मायाबा जाया दिसन गानफोराबो बोखांबाय लोगोफोर ओमफ्राय आरो क्रिम फोननो दोङोनो मा होनदो सेकेन्ड क्रिमनो सेकेन्ड ओमफ्राय जाबाय आरो मोदानलायबायहाय नै फोनखांसिगोन सेकेन्ड क्रिमखौ नै फोनखांबाय दा ओमफ्राय 15 मिनिट बा 20 मिनिट थानोसै नै आरो सुफिनलायबायलाय जासिगोन फाइनाल लुक नामा बाह मालायसो दुर्गा फुजानि फेन्सरा नांगौ नै लोगोफोर बोखांबाय आं खानायखौ बिदिब्ला आङो न'आव थांनोसै नै न' सफैबाय लोगोफोर मोनालायबाय आरो फुंनि 9टासोआवनो थांनायानो नै 4ता जालायलायबाय लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय